हानजाखौ लाना मावो? डक्टर सांग्रां ब्रह्मआ आंनि फंबाय असे। डक्टर सांग्रां ब्रह्मखौ आङो उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोदों। जों ज' देरबोदों, ज' फरायबोदों, ज' खामानि मावबोदों। डक्टर सांग्रां ब्रह्मआ एसे बोराबनानै दङ। बिथाङा गोबां जोंनि हानजानि थाखाय, जोंनि सरखारनि थाखाय खामानि मावदों। बिथाङा गोबां बिहोमा दङ। बिथांखौ आङो जोबोद अनो, मान होयो आरो बिथाङा सासे गोरों सासे लाइमोन। बिथाङा जोबोद माने रोंगौथिबो दङ। दा बिथाङा गोबां समाजनि खामानिबो मावबाय। दा आङो बिथांखौ खावलायनो लुबैदों, आंखौ नायनानै, बिथाङा बिदाखौ नायनानै, आं जिहेतु बिथांनि बिदा असे, आंखौ नायनानै बिथाङा हानजानि मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ। बिथांनि समाबो फैगोन। आङो खनथामसो जाबाय टिकेट लुबैनानै मोनहैया। आं लुबैनानै नङा, हानजाया आंनो टिकेट जासिनायनि उनावबो जोबथारनायाव टिकेट होनो हायैया आंखौ खनथामसो जाबाय। गथिखे आं जेबो रागाबो जोङाखै, गाज्रिबो मोनाखै। हानजानि थाखाय आं खामानि मावबोबाय थादों। सासे सादारन कर्मिनिफ्राय आंखौ दिनै हानजाया सादारन सम्पादक खालामदों। जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्मआबो जोंनि लाइमोन गांखंनि सासे जेनेरेल सेक्रेटारि, गिदिर मोनसे बिबानाव दं। ओंखायनो आं डक्टर सांग्रां ब्रह्मजों सावरायनो सम मोनाखै। दिनै जिहेतु नमिनेसना जोब्बाय, आंनि फंबाय डक्टर सांग्रां ब्रह्मजों सावरायगोन। आंहा गोग्गोमै फोथायनाय दङ डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPL नि निति आदर्शखौ बिसास खालामनानै बिथाङा हानजायाव फैफिनगोन आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथाङा बिसास खालामनानै खामानि मावलांगोन। आरो इयुनाव जों डक्टर सांग्रां ब्रह्मखौ नायलांनांगौआ जोंनि बिबान। बिथांखौ जे जोङो सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ खालामनांगौ, पलिटिक्सआव बेखौ सासे गिदिर लिडार खालामनांगौ, बे दायथ'आ जोंनि। ओंखायनो सांग्रां ब्रह्मखौ आं नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। बिथाङा दिनै UPPL नि निति आदर्शखौ बिसास खालामनानै, दसे समनि थाखाय रागा जोंनाया थायो, खुद्रिनाया थायो। रागा जोंनाय, खुद्रिनाया थागोन, बेखौ जोङो सनमान होयो। नाथाय बिथाङा थाबैनो जोंनि हानजानि सिङाव फैनानै बिथाङा खामानि मावफैफिननांगौ। आरो जों ज' सांग्रां ब्रह्म, आं, गासैबो जोंनि हानजानि मानसिफ्रा ज' खामानि मावनानै जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेबा खालामनांगौ। आरो जोङो गोबां दाफामलु खामानिफोर, कनस्ट्राक्टिभ माखासे खामानिफोर मावलांनांगौ। बेनि थाखायनो डक्टर सांग्रां ब्रह्म फंबाय, नोंथाङा फैनानै जोंनि UPPL हानजायाव खामानि मावफैफिननांगौ। आरो आं नोंथांखौ न'आव दैखांनानै लायगोन।